बेंकॉन हमारा ओके ini nama जाबाय बेंकॉन बेंकॉन है ना रुको बाद में रिसीव करेगा मैं इधर इधर बात करना इधर आओ नोंनि नामा मा बुं मोजाङै बुं बेंखनवारी बेंकॉनवारी ओमफ्राय मा मैगं जाखो दिनै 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 ना नाल' ना ओमफ्राय नोंलाय नाल' जायो दाउ बेदर ओमफ्राय बेलाय बेदर बिदाया आङो सबायजों दाउ ओमफ्राय बिथिं रियान मा मैगं जाखो रियान अनला मादों अनला दाउदों ना मादों दाउजों दाउजों अनला ओइलाय बिसोर बिदा फंबायसो बे सासेया बेंकन ओमफ्राय बे सासेया बारहुंखा रुनालुजों सिगिरनाया ओमफ्राय नोंहा गार्लफ्रेन्डआ दंना गैला दायो हा गार्लफ्रेन्डआ दंना गैला दायो खर्ता जाबाय खर्था जाबाय आरो जाबोबाय सिगांलाय थ्रिल'सोमोन दा सिगां 3 जानायनि 5 जालांबायमोन दायो खर्ता आरो मोनसे खमायबाय माने आरोना आच्छा स' दायो गासैबो एग्जाम जोब्बाय बिन्दास आरोना स्कुला बन्द होबाय नोंसिना हा स्कुला बन्द होबाय आं क्लास 1 जोबसिगोन पास रिजाल्टखौनो होआखै ओमफ्राय नों क्लास 1 मोनसिगोन कन्फिडेन्स नेक्स्ट लेभेल रिजाल्टखौनो होआखै नों क्लास 1 मोनखासिगोन आरोना माबे स्कुलाव फरायदों बुंनो हादोब्रा नामखौ स्कुलनि नामा स्कुलनि नामा ड्रिमफ्लावर दैमारि ड्रिमफ्लावर दैमारि थायोमा सोरबा मोजां बुंब्रा दे मोजां बुं ड्रिमफ्लावर इंलिश स्कुल ड्रिमफ्लावर इंलिश स्कुल नोंसोरनिया मा स्कुल नोंनिया आरो नोंनिया ड्रिमफ्लावर गयारि नोंनियाबो ड्रिमफ्लावर नोंनिया मा स्कुल रियाननिया सेक्रेड हार्ट नोंनिया सेम ना एके बिराद दुस्थु खायो बिसोरो गासिबो दुस्थु खाट्रा दुस्थु जायो बिसोरो बुजागोन नोंसोर बांद्राय दुस्थुबा मिथिबाय हा समझ में आया जों बेयाव मा खालामफैदों मोसानो ओमफ्राय नोंसोर मोसायोना दुस्थु खालामो बेयाव मोसायो मोसानायनिख्रुइ बांद्राय दुस्थुसो खालामो बिसोरो मिथिबाय बाय बाय होनदो दे गासैबो बाय बाय मा बेलाय बिराद दुस्थु गोजा इसोर बाप रे हाया इसोर ये करती है मम्मी के साथ जिम हाँ सच में और तुम क्या करते हो मम्मी के साथ जिम मम्मी थोड़ी जिम करती है तुम्हारी हाँ जिम जाती है तुम्हारी मम्मी भी हाँ मम्मी भी तो मोटी है आई मम्मी पोटी नहीं मम्मी मेरे मम्मी करती है जिम हम हैं एक टीम फालतू क्लास तुम लोग स्कूल में ऐसा सीखते हो बाप रे कितना खतरनाक है ये लोग हाँ इसका अच्छा है अच्छा मैं ना बेलना सीख ले और मैं किचन में जाने वाली हूँ क्या किचन में जा रिजल्ट तो दिया नहीं ना हाँ दीदी रिजल्ट दिया ही नहीं तो तुम कैसे जाओगी केजी में हाँ ओके ओके